Hello friends, bye Bodo for YouTube channel. Asa kalama nongtangmona boybo mojang dङ. The big update SBI ni 6000 vacancies admit benefrai GD Constable. Da logoफोर गोबां comments खालामगासिनो आदा माने SSC GD नि सायाव भिडिअ खालामाखै बियो नंखायनो नंगौ गोबां personal message आरो comments फैगासिनो so बेखौ आं नोंथांमोनजोंहाय लाइभ प्रुफ दिन्थिगोन बे नोटिसआ नंगौना नंमारा जेराव 75000 vacancies 10 पास फोरनि नोंथांमोननि जानो गोनां ऑनलाइन डेट बेनो जाबाय 24 नभेम्बराव नोंथांमोना मोनगोन दा लोगोफोर जों थांग्रोनो SBI नि ऑफिशियल साइडआव एनजायफ्रा दाखालि बावै आंनि भिडिअ नायनानै SBI एप्रेन्टिस पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन दा फाइनाली बिनि एडमिट रिलीज खालामबाय नोंथांमोना बे लिंकआव फैनानै मोनगोन लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव गावगावनि आईडी खौ होनानै नोंथांमोना लगिन खालामदो लगिन खालामनाय लोगो लोगो एग्जाम डेटआ एडमिटआव गासिबो थागोन एग्जाम सेन्टारा गासिबो थागोन बेखायनो जायफ्रा एप्रेन्टिस पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन 6000 भेकेन्सियाव सो फाइनाली एडमिटआ रिलीज खालामबाय सो नोंथांमोना बेखौ मोनबाय नम्बर 1 पॉइंटआव सो दानिया जों थांसै SD कनस्टेबलआव साख्रि ओंखारदों बे नंगौना नंमारा जों मोनसे जेराव भाइरेल नोटिस एबा गोबां नोटिस गोसारगासिनो बे नंगौना नङा जों बेखौ दानिया नायगोन दा जेब्ला जों SSC पर्टेलाव फैयो अब्ला बेयाव ब्लेंक मोनगोन सम मानोना पर्टेला गोबां आपडेट जागासिनो बेनिफ्राय लेटेस्ट निउज बेयाव दायो गैथ'वा नै नोंथांमोना मिथिखागौ 2023 नि 24 नभेम्बराव जोंहा SD कनस्टेबलआव अनलाइन एप्लाइ जामारखागोन बे फिक्सखा SD कनस्टेबलआव फैखागोन नाथाय मोनसे दायो भाइरेल नोटिस ओंखारगासिनो दङ जे नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों बेनि सायाव भिडिअ नांगौ होननानै स' बेखौनो लाना फैदों बे नोटिसआ नंगौना नङा जों जाज खालामगोन जेराव 75000 भेकेन्सिज SD कनस्टेबल 10 पास जानाय लोगो लोगो हौवाफोर हिनजावफोर नोंथांमोना 10 बोसोर जानाय लोगो लोगो मेट्रिक पास खालामनानै एबा मेट्रिक पासनि बारा नोंथांमोना बेयाव अनलाइन खालामनो हागोन दा बेबादि मोनसे नोटिस नोंथांमोना मोनदों जानांगौ जे बिनि डेटआ गासिबो सेमानो दङ जे 2023 नि 24 नभेम्बराव जाखागोन बे नंखागौ मानोना एग्जाम केलेन्डार ओंखारखादोंमोन बेनिफ्राय एग्जाम डेटआ अनलाइनआ फेब्रुवारियाव जाहैनायनि चान्सआ दङ बे ओंखारखादोंमोन सिगांनो नाथाय बे नंगौ स' बेनिफ्राय जों बबे नंगौ नङा जों बेखौ नोटिस खालामगोन बेयाव नोंथांमोना कमेन्ट्सखौ हरबानो जाबाय अपिनियनखौहाय नोंथांमोना मा सानदों ग्रेन्ड टटेल नायोबा पोस्टआ 75768 भेकेन्सिस नोंथांमोननि हौवाफोर हिनजावफोर नोंथांमोना देग्लायहाय BSF एबा CICF CRPआव गोबां पोस्ट मोनगोन बे नंगौ नङा जों बेखौ जेब्ला अफिशियेल नोटिसआ फैगोन पोस्टआ होमबासो जों मिथिगोन दा भेकेन्सिया 75000 दङ नाथाय पोस्टआ 50000 प्लास फैनायनि चान्सआ दंखायो दा 75000 गैयाबाबो पोस्टआ गोबां थागोन बे नंगौ नाथाय बे नंगौना नंमारा अफिशियेल नोटिसआ बेखौ जों दायो हमनो हाथ'वा नाथाय जों मोनसे जास्ट खालामगोन बे अफिशियेल नोटिसआ नंखाय एबा नंगौ होननानै स' बेखायनो जों एसे गाहायाव थांनांगोन स' दायो जों मोनसे नायनोसै बैसोखौ नायोबा 18 निफ्राय 23 आरो लोगोसे जोंनि STI 28 इयार्ससिम एबा 28 बोसोरसिम हागोन बेनि गेजेराव नोंथांमोना डेट मोनदों बेनिफ्राय मोनसे नोट मोनदों बेखौ नोंथांमोना एसे नोटिस खालाम देयर इज नो एज रिलेक्सेसन फर UR बा EWS केन्डिडेट्स होनना बुंदों थांनाय बारावहाय अफिशियेल नोटिसआव बेबायदि गैयामोन अके दा बैसोआ बेखौ नायोबा जायना माने URआव अब्ला 18 निफ्राय 23 इयार्स बेबायदि मोनदों स' बेखौ नायोबा नंखाय बादिबो मोनदों आरो जेब्ला अफिशियेल नोटिसआ ओंखारबावो अब्लासो मिथिगोन बे मोनसे नम्बर 1 पॉइंट एन्ड बेनिफ्राय जों मोनसे थांबावगोन फट'नि सायाव दा जों सेम नोटिसखौ नायोबा बे फट'आ 2022 नि जुलाइ दाननि उनावहाय खेबनाय जानांगौ होनना बुङो फट'खौ अब्ला नायदो SSCआ 3 मान्थस अनलि बाराल' होयो अब्ला नायदो नोंथांमोनाहाय बे 2023 जानांगौमोन अके दा बेयाव मोनदों 2022 बेखायनो बे नोटिसआ नंखाय बादि जानानै दङ बेखायनो नोंथांमोनाहाय 75000 भेकेन्सिखौहाय मा सानदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो जेब्ला अफिशियेल गोदान नोटिस फैगोन SSC निफ्राय नोंथांमोना रिलखौ गासिबो मोनजोबगोन दा बेखौ नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाबाय जे 2022 नि बे अफिशियेल नोटिस बायदि बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों दा बेनोमोन SD कनस्टेबलनि सायाव माखासे अपिनियन आसा खालाम नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नेनानै थागोन